फंबाय मोजां ना खबरा नों हाबा जामारबाय ना जानो गोनां जाबाय मा हान्थुखौ सादों नामा आंथ' जानो मलमसो नानांसिगोन बायसा मोनदां नंगौ ना आदसा मोजां ना खबरा मोजां हाबा जामारबाय ना जाथ'वाखै जाबाय ना मानो फैदों हिनजाव गोदान लागोन ना हौवा गोदान लागोन नोङो हौवा गोदान लागो आदसा हौवा गोदाना माने एखेबारे आंनि मा बन्धु बन्धु नागारनो हायै बन्धु माबायदि खिफोलाय हायो नामा बेथ' बिदि बुंनांगौ गैला माने साइकेल बुंला जेब्ला गोसो मोनाबा गिदिंलायना बेबायदि स्टाइल आरो बेबायदि स्टाइल आदसा बे हिनजावखौ बबेनि लाबोखो हिनजावखौ उदालगुरि लाबोदों उदालगुरि ना हेलौ बयनिसिमबो आरोबाव नै दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय जों आदाजों जोंहाय दिनैहाय मोनसे माने गोजान जायगायाव जोङो जारनि खालामनो नागिरदों जोङो दायो नोलोबारिनिफ्राय नैबे मोनसे दखानाव जोङो माबा मोनसे बुस्थु लाबाय दङ बिनिफ्राय जोङो थांगोन मोनसे गोजान जायगायावहाय आरो बेयो सोरनि न'आव आरो जों सानैजोंल' मानो थाखाय थांनो नागिरदों आरो बे दखानाव जोङो मा लांगोन आरो बे दखाननिफ्राय जोङो अबे गामियाव नङा होमबा थाङाथ' सानदोंमोन आङो माने जाय जायगानिफ्राय दासो फैनानै आरोबाव बे जायगायावनो थांफिननांसिगोन मानो होनना बुङो माने टाइमखौबो आं बावदोंमोन आरो मानसियाथ' बावनायथ' थाखायो नालाय ओंखायनो सानबाय आङो आदायाबो ग्रोब लोगो मोनबाय आंखौ बुंबाय गोसो माने खांनानै होनायनि थाखाय आदानिसिम माने रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै जोङो माने बेसे गोजान जागोन बे जोंनि नैबे नोलोबारि हाथाइनिफ्रायनो आरो जोङो एकदम स्टार्टिं नैबे नोलोबारि हाथाइनिफ्रायनो जोङो नैबे भिडिअखौ जागायलांसै ओमफ्राय आदायासो माबाफोर बुंगोन नामाथाय ना नों जेबो बुंथ'नाङा बुंथ'नोसै आं बेखौ दं होबाय दै माने जेबो बुंथ'नांला होननानै मानो होनना बुङोबा माने जोबखांनाय बा जेनेबा गिबियावनो माने खिन्थिखायोब्ला सोरबा माने एसे उसुबिदा जायो नालाय ओंखायनो आङो दिन्थिथ'ला जायखिया जों थांगोनसै बिनि उनावसो माबायदि दामाखा जागोन मा जागोन बेखौ मिथिला आरोखि नैबे आंखौ दम होदों दखानिया किला लागे सामस बनाबोलै न ओरैजाय नै जोङो रेडि ओमफ्राय नैबेयाव जोङो नै मा बानायदोंथाय बियो पेकिं बानायबाय दं खिन्थु बेखौ पेकिं बानायनाय लोगो लोगो फ्राय मानसिया मिथिखायो जानांगौ खोमा अबेबा माबा सोरनिबा माबा मोनसे जालायबाय खोमा होनना नङा होमबा नंगौ थिगानो बे सोरनिबा माबा मोनसेयानो खिन्थु आङो दाख्लै नैबेयाव जों जाय जायगायाव थांगोन बिनि सोमोन्दैबो आङो भिडिअ मोनसे बानायखादोंमोन जाय मानसिखौ माने दिन्थियाखैमोन आरोना खिन्थु आङो दिनैहाय बै मानसिखौ एसे दिन्थिनोसै आरो बेसे गोजानाव आरो बबे गामियावहाय आरो बे सोरहानि न'आव आरो सोरनि मा जायो जायखिया नोंथांमोना भिडिअआवल' थांफाबाय थादो रेडि जाबाय आरो ना जायो जोंनो केरि बेगाव हरसिगोन जों बेखौ लानानै ब्लग थांसिगोन नङा होमबा रेडि जाबाय ना कुइसन हरनाय जाबाय दखानायाबो जाबाय सोलिबावलै रेडि जाबाय जों दायो थांसै सासेया नै माल लाग्राया नै सिगां थांबाय मोननै लाबाय आरो जोंना सानै नालाय ओमफ्राय गारियाबो नै जोंना ओरैबायदि लेथ्रा जाना दंलै आइयै हाबा सैथिनोबो लाजाखाला जोंबारे नै एकदम नैबे आदायानो बस बेनो जाहैबाय सोरनिबा लेदार ओरै सानैया जाहैबाय बडिगार्डसो नामा नोंसोरो बडिगार्ड नामा बिसोर जाहैबाय बिसोरो जाबाय गामिनि एसे दिन्थिसै आङो दे दायो मोनफैनायखाय सोरबा जादों जायाखै मिथिया आं दायो थांनि र' ओरैजाय नै ओरैजाय वाव फंबाय मोजां ना खबरा नों हाबा जामारबाय ना जानो गोनां जाबाय मा हान्थुखौ सादों नामा आंथ' जानो मलमसो नानांसिगोन बायसा मोनदां नंगौ ना आदसा मोजां ना खबरा मोजां हाबा जामारबाय ना जाथ'वाखै जाबाय ना बेखौ सिनायदों ना नोङो बेयाव मानो फैदों हिनजाव गोदान लागोन ना हौवा गोदान लागोन नोङो हौवा गोदान लागो आदसा हौवा गोदाना माने एखेबारे आंनि मा बन्धु नागारनो हायै बन्धु माबायदि खिफोलाय हायो नामा बेथ' बिदि बुंनांगौ गैला माने साइकेल बुंला जेब्ला गोसो मोनाबा गिदिंलायना बेबायदि स्टाइल आदसा बे हिनजावखौ बबेनि लाबोखो हिनजावखौ उदालगुरि लाबोदों उदालगुरि ना ঠিক আছে साफाना नोंथांमोना दाख्लै सोंहरबाय थादोंमोन आंनावहाय माने उदालगुरिनि हिनजाव गोदानखौ मानो खिन्थियासै हौवा गोदानखौ मानो खिन्थियासै होननाय ना आं दाख्लै होनखादोंमोन हाबायाव आं जाफैगोन हाबा जाफैब्ला आङो दिन्थिगोन
दायो सानैबो हौवा आरो हिन्जाव गोदानखौ एसे आङो सोंनानै बा एसे भिडिअ लानानै दिन्थिबाय नोंथांमोना निस्सय एबार माने मोखांखौ नुनानै सिनायसिगोन बायदि मोनबाय आङो ना थेवब्लाबो आङो दाख्लैहाय नोंथांमोननो दिन्थिनो हायासै मानो होनना बुङोबा माने गोदान हादान माने गासिबो मानसिया केमेरायाव फैनो लाजियो बा भिडिअआव फैनो लाजियो नालाय ओंखायनो भिडिअ फैयामोननो ओंखायनो दिनैहाय आङो हाबा जानायलाय हाबायाव फैथारनानै बिथांमोननि माने सेहेराखौ दिन्थिथारबाय आरोखि नोंथांमोना एबार माने माबायदि सानो माबायदि नुयो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा सिखाव नालाय दरा मोनसिगोन ना औ नामा सिखाव खावोमोन आदसा ओमफ्राय आङो दहाय नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना जोङो माखासे प्रेजेन्ट लानायावहाय जोङो बबे जायगायाव आरो सोरनि हाबा जानो फैदोंमोन नङा होमबा बे जाहैबाय जोंहा फंबायनिनो हाबा सोमखोर मालिरलि बियो सोमखोर दैमारि फंबायनिनो हाबा फंबायनाव दानि सोंबाय हिन्जावखौ साला सुवादा मोजांखौ नुबाय साफानो समायनाथार माथो हिन्जावलाय नों मोजां नुदों नुवाखै खावना लाबोनो गोसो लाबोनो रोंनाय 5 मिनिटावनो ओरैबायदि आरोखि थिग আছে दायो जोङो माखासे माबाफोरखौ दिन्थिलांसै र' नेमखौ नै खुलुमदों नै नोंनालाय माला जागोन हाबायालाय नोंना माला जागोन हाबाया बर' रोङा अलप अलप माने बेना लोगोआ जाहैबाय बर' नङानो हारसासो हारसा बर' रोङा नों हाबा जानो जायाखै हाबा जायाखै আপনার বিয়া কেতিয়া হ'ব এনেকুৱা কিবা ভাল পোৱা বি আছে নাই दिनैहाय मा जाहैबाय जोङो जायै लोङैनो एकदम मोनागुलायबाय बिराद गोबाव जाबाय माने मा जाहैबाय नैबे फंबायनि हाबानि माखासे नेम निथिफोरखौ एसे आलदा मोनबाय आङो मा जाहैबाय बे फंबायनियावहाय माखासे माबायदि जाहैबाय माने आलासि रिसिभ खालामनायखौ एसे किसिम स्टाइलनि खालामदों आरो दै माने फ्राय जोङो दायो बे नैबे जोंनि मिंमां हालामाव जिमानखिनि जेनेबा हाबाफोर जादों बा बसफ्रानो जा सोरनिबा बेयावहाय नुनो मोनगोन जेनेबा ओंखामजों लोगोसे जानाय लोंनाया जेयावनो होयो खिन्थु नैबे खोदोमगुरि गामिनि माखासे हाबानि बा जिथुनाखि आलासिनि रिसिपसन माखासे जानाय लोंनाय माने सेक्रेटलि बानायनायखौ एसे आलदा नुनो मोननाय जादों ना नङा होमबा ना आलदा जादों खिन्थु माखासे मा जाहैबाय बेयावहाय बेफोरबायदि जानाय लोंनाय खालामनाया गोदो बिराद सोलियोमोन दायो माने नैबे जोंनि गामियावबो बिदि गैला आरो नैबे आदा गामियावथ' गैया ना आदा गामियावथ' जौ मोनलोंबावासो खोमा मोनलोङा ना आरो माने माबा जाहैबाय नालाय गारनाय जाहैबाय माने ओमफ्राय माने सोरनिबा हाबाफ्राव गोदोसो मोनजादोंमोन बेफोरबायदि माने स्पेसियेलि एकदमबारे बेदरै जौयै गोग्गोम जाबाय फंबाय नैबे जा सोमखोरनि फंबायनि हाबायाव इनभाइट खालामदोंमोन फंबाया आरो खामानियाबो आंना बेयावनो खाथियावनो आं बावनासो थांबायमोन खिन्थु आदाया दहायनो होनखादोंमोन ना आदाया आंखौ गोसोखांहोनानै आरो दा जों आदाजों फैबाय जाबायबो लोंबायबो एकदम मोनाबाय जोंथ' माने सान हाबिनि सिगां जों बेसेबां 3टा सामथिं 3टा समाव जों मोनफैदोंमोन आरो जोंखौ माने ओरैबायदि जायगायाव सोबाय माने सेपारेट माने न' सिङावहाय रुम सिङावहाय आं माखासे जानाय लोंनायखौ लायासै मानो होनोबा गाज्रि मोनगोन नालाय किसुमान मानसिफोरा थेवब्लाबो आं फंबायनि हाबाखौ बा जोङो फंबायनि हाबाखौ जानानै मोजां मोनबाय आरो लोगोसे आं नैबेखौनो बयखौबो खावलायनाय आङो दाख्लै फंबायनि नैबे हिन्जाव गोदान जेला लाबोदोंमोन अब्ला आङो माने फंबायनि हिन्जाव नायनो फैनायावबो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आं दहायबो बुंखादों आङो बेखौहाय माने हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जागोनखौ आं दिन्थिनो हायाखैमोन फ्राय मानसिया सोंहरदोंमोन माबे जायगानि आरो हिन्जाव गोदानखौ माने दिन्थियासै बा हौवा गोदानखौ माने दिन्थियासै होननानै खिन्थु दिनैहाय आं एसेल' देखायबाय मानो होनना बुंबा दाबो माने दाख्लैबो आंखौ होनखादोंमोन फंबाया माने भिडिअ लानाङालै आदा होनना बुंखादोंमोन थेवब्लाबो माने आं जबरदस्तिबाबो एसे लाबाय आरोखि दाख्लैबो माने मानसिफोर बुंनायखाय आरो दै माखासे आंनि माखासे आंनि माने फल'वार्स बा भिउवार्सफ्रा बुंनायखायसो आं दिनैहाय माने एसे लाबाय नङाबा आं माने फुलखौनो लानो सानदोंमोन थेवब्लाबो माने फंबाया दाख्लै नांगौ होनखानायखाय आदा नों आंनि हाबायाव थांबाबो माने भिडिअखौ लानाङालै बिदि होननायखाय माने आं एसेल' लानाय जादों आरो दै ओंखायनो फंबायनि हाबायाव जाबायबो लोंबायबो ओमफ्राय आरो मोनाबायबो जोङो दायो न' फारसे थांसै आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो ससेहाय भिडिअ लानानै फैबाय आदाजों आंजोंहाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो
आरो नोंथांमोना जुदि माबाफोर जुदि बुंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरनानै हरदो नाथाय आं जिमानखिनि हायो आं माने रिप्लाइखौ हरनो नाजानोसै आरो सोरबाफ्रा बायदिसिना बुंलायगोन दा माने भिडिअ बानायनाय जायाखै माबा जायाखै आमुखौ दिन्थिनांगौमोन थामुखौ दिन्थिनांगौमोन नङा होमबा नोंगौ थिगानो खिन्थु भिडिअ बानायग्रायासो सम लानानै सम माने ओरैबायदि माने समाव एसे प्रब्लेम जायो माने भिडिअ बानायनो आं दहाय भिडिअखौ लागौमोन मानि थाखाय नांबाय ओरैबायदि मिउजिक दामबाय थाबाय मिउजिकनि थाखायनो आं माने भिडिअखौ लानो हादिया दै ओंखायनो आं दिनैहाय नैबे भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे आं फैबाय थानाय समावहाय नोंथांमोननि अननायावनो जाहाथे बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन माने आङो भिडिअ लाना फैबाय थानो हायो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायबाय अके लोगोफोर बिदिबा आं देखायलांबाय थानाय अके लोगोफोर बिदिबा बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दै अके चलो